दिनै तामुलपुर जिल्ला एक्स-Ndfb वेलफेयार एसोसिएशन जानानै आरोना जों जाय बिथांमोना जों दिनै जों आफादनि जिथु एक्स-Ndfb जायफोरा बिथांमोना गोदाव सोराव दं दिनै बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायनो सानो गासैबो माने जाहाथे गोनो गोथोआव थायालासिनो जोंनि बे तामुलपुर जिल्ला एक्स-Ndfb वेलफेयार एसोसिएशनाव फैनानै जाहाथे गावखौनो गाव जोंजों जाहाथे जइन जाफैयो लोगोसे जोंजों लोगोसे गासिबो खौसेयै खामानि मावलांनो फैयो जोंजों बेखौ जों माने गासिखौबो जों तामुलपुर जिल्ला एक्स-Ndfb वेलफेयार एसोसिएशन जानानै आं बेखौनो अर्गेनाइजेसन सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। थोंजोङै जों बेखौनो खावलायनो सानो जिथु जोंहा दा जिथु प्रमद सार बिथां जों बेखौनो जों माने थोंजोङै जों बिथांखौनो जों सापर्ट खालामनो सानो आरो लोगोसे जोंहा नै दा 20 नं दरंगाजुलि समस्तियाव जोंहा जलेन दैमारि सार बिथांखौनो जों खोनानो मोनदों जेनेबा बिथांखौ जों केन्डिडेट होबाय होननानै बिथांखौनो जों दा माने 100% जों बिथांजों लोगोसे थानानै जों बिथांखौनो देरहासार खालामनो जों माने आवगायबोदों आरोना। बिनि सायाव जों माने जों अलरेडि माने जों गोजौ लेभेलावहाय सारमोनजों जों सावरायखाबाय बिथांमोननि प्रसेस माने सोलिबाय दं दा बेखौ सारमोनासो मिन्थिसिगोन। जों बेखौनो खावलायनो सानो जेनेबा जों दिनै जायफोरा रियेलिटि मोनाखै जेनेबा बिथांमोनखौबो जों बेखौनो खावलायनो सानो जों थाफानानै जाय बिथांमोना मोनाखै जों बेखौबो बिथांमोननि मोनैखौ जों सुफुंनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां आरो लोगोसे जों प्रमद सार जिथु दैदेननाय उपेल सरकार जा बिथांमोनखौ जों माने फुल सापर्ट होनानै माने जोंनि जिथु मोननांगौ जायफोरा माने आद्रा थालांनाय बिथांमोनखौ जों माने उपेल सरकारखौ जों खावलायनानै जेनेबा बिथांमोननि मोननांगौखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों खावलायनाय जाबाय आरो प्रमद सारनिसिम। एक्स-Ndfb वेलफेयार एसोसिएशन हिसाबै रायजो राजाफोरखौ मा खावलायो? जों बेखौनो जों एक्स-Ndfb वेलफेयार एसोसिएशन जानानै जों बेखौनो खावलायनो सानो जाहाथे रायजो राजाफ्रा गोनो गोथो जायालासे दा जिथु जोंनि प्रमद सरकार सार पिपलखौनो जों माने गासैखौबो रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै माने बेयावनो जों ट्रेक्टरनि सावगारियाव जेनेबा भट होगोन होननानै जों माने बयखौबो खावलायनाय जाबाय आरो।